bos khaga এই তোরা তো নেই স্টার্ট जों दिनै त्रिपुरा इउनिभार्सिटिनि ट्राइबेल एथनिक स्टाडिनि डिपार्टमेन्टनि अंगै नारक साइमानो लाइथांजाक जरागाव बांलादेशनि जे सिचुएशन ओ जागाव सिनि खागराछुरी हिन्दी चिटागां हिन्दी आबहाय हिल रग जेबाबे त्रिपुरा सारंनि कागो ओ जागानि धर्मनो तुयै आलका बसंनि बररक जेबाबे एटाक खालायदं मानि न सेलेंगै जों तिनि ओ जागाव पिसफुली प्रोटेस्ट खालायमानि शुधु त्रिपुरा सारंनि सागो सिमिया जारा निनि माइनरिटी तंनाय हिंदू हुंदी बालका धर्मनि सागो जेबाबे एटाक अंगै दङ आबननो सेलेंगै जों तिनि ओ जागाव प्रोटेस्ट खालायमानि नरक साइमानो 18 सेप्टेम्बर बांलादेशनि खागराछुरियो पुइला ओ पातिमुं चेंमानि काइसा बाइक खंमानि बाइक सिककनो तुयै ओ जागाव पुना सिककनो रोमै बुमानि तो शिककनो रुमै बुथाने ओ जागाव ब आलका बसंनि अंगमानि बागै ओ जागानि जे सेटेलार तंनाय बारा मेजरिटी तंनाय बरक फायै जिनि खागराछुरिनि त्रिपुरा सारंनि जत फाल नक्रगनो तंनाय बरक सबै हुइ रुफायका के तामनि बागै फाल रंनो संना नां के त्रिपुरा सारक तै वैसा प्रोटेस्ट खायका खागराछुरिनि अबसे 19 तारिख बरंनि उपरे तै वैसा बांलादेशनि मिलिटारि रक फौजबाय तै आरनि मेजरिटी रक तंनाय बरंनि उपरे अटैक खायका गोबां मा आबहाय सिनि बांलादेशनि त्रिपुरा सारक नखुक तमाखा थांखा ओ एटाको प्राय 100 জন तावसा जराते इंजुर रुबेल त्रिपुरा मुंगै तारपरे चिनि मानव त्रिपुरा मुंगै सुहेल चाकमा मुंगै बरक स्टूडेंट अलरेडी रुबेल त्रिपुरा तो थैखा स्टूडेंट अंगैसे बो थैखा ओ बयस गोबां नखुक करै ताबो खारजा सेम 20 तारिख जों बांलादेशनि रांगामाटी बा आबहाय नुखा च आबहाय घटना ताबो बांलादेश अंगै दङ जों अन बिहाफ त्रिपुरा इउनिभार्सिटिनि बा चिनि डिपार्टमेन्टनि अंगै ट्राइबल एथनिक स्टुडेन्ट डिपार्टमेन्टनि अंगै जों आबनो बरंनो रिक्वेस्ट खालायना बांलादेशनि गभर्नमेन्टनो जे धर्मनो मुंगै जत बरकता हामियांगिया जत धर्मनो जों रेसपेक्ट खालायो जत धर्मनो नों सन्मान जानो फियाखैबा धर्मनो हाथियार खालायै जारा आबहाय सन्त्रास खालाय दंनाय जों बरंनो सेलेङो दा आबहाय जाते खागराछुरी बा बांलादेश अंगमानिनो इंडिया गभर्नमेन्टनि थानिबो जों रिक्वेस्ट खालायना नायकुलि आबनो पिसफुल तना अंथक दा बांलादेशनि गभर्नमेन्टनि ताबो अन्तर्वर्ती सरकार जलित बरंनि आरो आबनबो बरं नायकुलि जाते एटलिस्ट खागराछुरी चिटागां तै ओभारअल बांलादेशनि जे माइनरिटी तंनाय आदार कम्युनिटिनोबो जाते सेफगार्ड बरं रनाय अंत स्पेशली स्टुडेन्ट रंनो जों स्टुडेन्ट अंगै जों स्टुडेन्ट रंनि बाय आपिल खायो जाते आबो खालायनोबा आबै जों तिनि जागा पिसफुली जों प्रोटेस्ट खालायलायबाय